बुंनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय औ जोबोद जोबोद साबायखर थाबाय आफादनि जानानै दिनैनि बे मेहेरगोनां गेवलां मेलखौ मानिजाथाव बिटिआरनि इएम डक्टर नीलद स्वर्गियारी सारा मिलौदो एबा मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों खोब ओंथि गोनां बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होलांनायनि थाखाय बे आफादनिसिम जोंनि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बेखिनियाव जोंहा आङो आफादगिरि मासि लानो थाखाय खावलायनो नंबाय मानिजाथाव मानगोनां धोरोम सिबियारि आइमोन आफामोन दिनैनि बे गेवलां मेलखौ सामलायलांनो थाखाय जोंहा आफादगिरि नांगौ आब्रुथियै गेवलां मेलखौ सामलायलांगोन बे आफाया दिदोम आफादगिरिखा आरो गोदानै दिनैनि बदि बायनायाव अर्थात आफाद बायनायाव आरो गोदान आफादगिरि महरै गायसनजाफिनदों बे आफाखौनो दिनैनि बे गेवलां मेलखौ सामलायलांनो थाखाय आफादगिरि मासि नाजावनो गुरैयै खावलायबाय आरो बे आफाखौ गांसे आर'नाइजों बरायनोबो खावलायनाय जाबाय बे आफायानो जाहैबाय मतिराम ब्रह्म बयबो ओम मोनगोन बयबो खुलुम बयबो ओमखौ गाबज्रो आरो मोनसे खावलायखानाय जों जोबोद सरसा जाबोदों जे जोंनि धोरोम आफादाव आखाइ खबनो मोना माया होननानै जों गोदो फैदोंमोन नाथाय दा जों एसे सोलोंबाय मा सोलोंदों हमनानै ला नरेन्द्र मदियानो फैबाय बेवहाय जि मोजां बिबुंथि होनानै जोंनि माहारिनोनो रायजोखौनो होफैलायनों ब्रह्म सिबियारिफोरनो मैदेर गुफुर मासे होफैबायलायनों मा बेखौ आखाइ खबला नामा जों रंजाला नामा दा ओंखायनो आइमोन आफामोन ओमजों लोगोसेयैनो ओम होननानैनो आखाइ खब आं बेखौ खावलायनाय थाबाय जोङो मन्दिरफ्रावल' आखाइ खबा नांगौबा जोंनि जयग' फुनायाव जों आखाइ खबा किन्तु नै दिनैनि बे गेवलां मेलाव आखाइ खबनो आं खावलायबाय नङाबा आलासिया जि मोजां बिबुंथि लाखिलांबाय बेखौनो सानैसोल' आखाइ खबदों आरो दायो मोजां मोसासिगोन बेखौबो आखाइ खबालासिनो सिरि थायोबा आंनि मोसानाया जायासिनदां होनलांगोन ओंखायनो आं खावलायखानाय थाबाय आइमोन आफामोन आरो आफाया मासि लानायनि थाखाय गेवलां मेलखौ सालायलांनो थाखाय आङो खावलायबाय खुलुमबाय ओम गिबियाव बयखौबो आं खुलुमहरबाय ओम आरो लोगो लोगो इसोरनि नामखौबो लानो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ओम खुंगा 22थि बोसोरसालिया जुथुमा गागि आफाद आरो फोसाव आफाद 20थि बोसोरसालिया जुथुमा लाइमोन आफाद आइजो आफाद थावनि गेरुवा ब्रह्म धर्म दखरा आफाद गेरुवा बाजार लांगोनायाव
सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे हाबाफारिया फैयै फैयै दिनै जोबथा एबा गेवलां मेल दिनैनि गेवलां मेलखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनो होलांनाय आरो गोख्रोङै बानजायनाय बानजाय आफादनि डक्टर निलुत स्वर्गयारी EM सारा गावनि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनो होलांबाय। आं आफादनि जानानै आफादनि सुसास्थ्य जाहाथे गोजोन देहा लानानै आरोबाव समाजनि खामानि मावनो हालांथों बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। लोगोसे जोंजों लेंहरजानाय गेदेमा आलासि जोंनि गेजेराव जौसाङाव जिरायनानै दङ। बे आफादानो जाबाय उदालगुरि जिल्ला उदालगुरि जिल्ला BJP नि आफादगिरि मानगोनां सुनिल बसुमतारी आफा लोगोसे दुराय ब्रह्म धर्म एबा मिरु आफादनि गाहाय आफादगिरि बाबा अमरेन्द्र ब्रह्म आरो मिरु आफादनिनो लेङाइ आफादगिरि जा अश्विनी स्वर्गयारी आफा लोगोसे मिरु आफादनिनो गाहाय नेहाथारि जगत ब्रह्म आफा लोगोसे माजबाट समस्तिनि बारग' MLA मानगोनां रकेश्वर ब्रह्म आफा लोगोसे शर्मिला बर' लेङाइ नेहाथारि उदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफाद आइयाबो जोंनि गेजेराव दंफैयो आरो गोबां जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म दखरा आफादनिफ्राय सफैनो हानाय थान्दै महरै सफैनो हानाय गोबां जोंनि गेजेराव सफैदों सानथामनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे जौसाङाव जिरायनाय जोंनि गेजेराव गोबां बुद्धिजीबि आफामोना दंफैयो आं मान होनायाव रावखौबो सिनायलाय बयनिसिमबो आं अननाय सिबिनायखौ बावहरबाय। लोगो लोगो समा थांगासिनो दङ बे हिसाबै दिनैनि गेवलां मेलखौ सामलायनो थाखाय आं आवगायबाय। निस्सय आफामोनखौ आइमोनखौ खावलायनाय थाबावखादों जाहाथे जोंहा गोबां मोजां मोजां जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिग्रा आलासिफोर दङ। बिनिखायनो जोबजासे आइमोन आफामोनखौ थानो थाखाय आं खावलायहरनाय जाबावबाय। आं दिनैनि मासि लानानै दिनैनि बे गेवलां मेलखौ सामलायनो थाखाय आग बारायबाय। लोगो लोगो फारिलाइ बादियै जों खारनो सानदों मानोना सम गैया। दा आफाद नाजावनायनि उनाव
1 मिनिट आरज गाबनाय जोंनि गेजेराव गेदेमा सुबुंफ्रा जोंखौ गारनानै सोरगोआरि जालांबाय बिनि थाखाय मिथिनाय बा मिथियै आइ आफामोनहा जाहाथे सोरगोआव थांनानै आलो गोजोनै इसोरनि खाथियाव जायगा मोनहैयो बिनि थाखाय बयखौबो गसंनानै 1 मिनिट आरज गाबनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। जागाबाय ओम जाबाय औ सरि जिरायफिनदो दा आलासि सिनायथि होनाय जोंनिनो उदालगुरि जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि बाबा गकुल चन्द्र आफाखौ आलासि सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय। ओम आमिरबो दंमोनलै आमिरखौ होबायना होबायनो बायसान्स माबायोबा माबादो गिबियावनो आङो परम ब्रह्म ज्योति स्वरूपखौ मान लानो सानग्रोदों। ओम पुण्य परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम पुण्य गेवलां मेलखौ दैदेननाय मानिजाथाव जिल्ला आफादनि आफादगिरि आफा गेवलां मेल बेखेवगिरि लोगोसे बराय बिबुंथि होनाय जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि लोगोसे आफाया बिटिआरनिबो EM डक्टर नीलुत सरगयारि माबा आरो लोगोसे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो गाहाय आफादगिरि दङ अमरेन्द्र आरो लोगोसे असिनि आफा लोगोसे जोंनि गेजेरावनो नुजाफैनो हादों गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्ट बे आफादनिबो बारग' आफादगिरि रकेश्वर ब्रह्म बाबा आरो लोगोसे मिरु ब्रह्म धोरोम आफादनि नेहाथारि आफाद दङ जगत बाबा रांगिरि फतेन्द्र बसुमतारी आफाद दङ आरो बिदिनो गोबां आलासिफोर दङ उदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफादनिबो बिबानगिरि आइमोन दङ आरो जोंनि खाथि खालानि VCTC फोरनि चेयारमेन आरो दोलोनि UPPL दोलोनि मावथि आइमोन आफामोन दंफैयो आरो जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बायदि साब कमिटिफोरनि बाबामोन बिबानगिरि बाबामोन आरो लोगोसे साइनासालियाव जिरायनाय गासैबो दखराफोरनि नुजाथिनो हानाय बिबानगिरिजों लोगोसे आइमोन आफामोन दा दङ आलासि सिनायथि होनाय आलासिखौ आं सिनायथि होलांसै आलासि सिनायथि होनायनि बेलायाव सोरबाफोर थालाङोबा जाहाथे जों इयुनाव सिनायथि होनायनि बेबस्थाखौ लागोन दा आङो गिबि जोंनि दिनैनि गेवलां मेलखौ दैदेननाय मानिजाथाव आफादगिरि मथिराम ब्रह्मखौ आं फिन गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय। औ एसेयाव आं मान फालि लाग्राफोरखौ एसे सांग्रां जानानै थानो खावलायबाय। नैथियाव दङ जोंहा दिनैनि मेलखौ बेखेवनाय आरो लोगोसे जोंनि बानजाय आफादनि मासिगिरि डक्टर नीलुत सरगयारि EM BTR बाबाखौ आं ओरैनो सिनायथिखौ लाफिननो खावलायबाय।
बेनि उनाव जोंहा गाहाय आलासि अमरेन्द्र ब्रह्म दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मानजाथाव आफादगिरि आफाखौ आङो सिनायथि लानो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो आं आफाखौ बरायगिरिफोरखौ बरायनो खावलायनाय जाबाय बेनि उनाव दङ असिनि स्वर्गियारि लेङाइ आफादगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाया धेमाजिनि आफाखौ आं बरायनो खावलायबाय आइबो फैदोंमोन आइखौ नुवाखै माथो बेनि उनाव दङ रकेश्वर ब्रह्म एक्स प्रेसिडेन्ट गुरुदेव कालिचरन ब्रह्म ट्रास्ट आफाखौबो आं सिनायथि लानो थाखाय खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायनो लानाय जाबाय आफाखौ आइमोनखौ बरायनो खावलायबाय नामा एसे माबा जाबाय उल्टा फाल्टा जाबाय आच्छा दायो दङ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो गाहाय नेहाथारि बाबा जगत ब्रह्म आं आफाखौ दान्दिसे सिनायथि लानो खावलायबाय बेनि उनाव दङ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि रांगिरि फतेन्द्र बसुमतारी आफाखौबो आं सिनायथि लानो खावलायबाय आरो आइमोनखौ बरायनो थाखाय खावलायबाय दायो दङ सुनिल बसुमतारी आफादगिरि उदालगुरि जिल्ला बिजेपि बाबाखौ आं सिनायथि लानो खावलायबाय गांसे मान फालिजों बरायनाय जाबाय आफाखौ बेनि उनाव दङ मबाइल नार्जारि एडभाइजार उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद बाबाखौ आं सिनायथि लानो खावलायबाय आरो बरायगिरिफोरखौ आं बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव सुनिल बाबाजों फैफानाय साननि बर' एक्जिकिउटिभ मेम्बार उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिजेपि बाबाखौ आं बरायनो खावलायबाय बेनि उनाव बिपिन ब्रह्म बाबाया एक्स मेनेजार SBI आं बाबाखौ सिनायथि लानो खावलायबाय बेनि उनाव दङ दिमुसा ब्रह्म दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लाइमोन आफादनि बोसोनगिरि बाबाखौबो दान्दिसे सिनायथि लानो खावलायबाय बेनि उनाव दङ रन्जन नार्जारि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लेङाइ नेहाथारि आं आफाखौबो दान्दिसे सिनायथि लानो खावलायबाय आफाया ओरै फैदो सिगाङाव नुहुरा बेनि उनाव दङ निरन्जन ब्रह्म अरां गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि बाबाखौ आं सिनायथि लानो खावलायबाय बारग' गाहाय फोरोंगिरि आफाया अरांनि तमन ब्रह्म अरां UN एकाडेमिनि गोरायुं बाबाखौ आङो सिनायथि लानो खावलायबाय बाबाया RCनि फाइनान्स साब कमिटिनि आफादगिरि बेनि उनाव दङ मंगल सिंह ब्रह्म बाबाया वर्किं आफादगिरि RCनि आरो PCDCनि गिरवा PCDCनि चेयारमेन दोनथ'नोसै फैयाखै नामा मोनसे आच्छा बेखौ बारनोसै दा दङ रबिन बसुमतारी चेयारमेन बर' बाजार VCDC आं बाबाखौ सिनायथि लानो खावलायबाय रतेन चन्द्र ब्रह्म आफादगिरि बर' बाजार दख'रा ब्रह्म धोरोम आफाद आफाखौ दान्दिसे सिनायथि लानो खावलायबाय सिकिराम ब्रह्म बाबाया उदालगुरि डिस्ट्रिक्ट ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि आं आफाखौ सिनायथि लानो खावलायबाय मनसिं ब्रह्म
उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसुनि स्पिकार डिपुटि स्पिकार बाबाखौबो आं सिनायथि लानो खावलायबाय दायो दङ रंजालि बसुमतारी रौता सेरेगा फाउन्डेसन कलेज फोरोंगिरि आइखौ आं सिनायथि लानो खावलायबाय रंजालि बसुमतारी दायो दङ बर'बाजार दख'रा बाथौ महासभा आफादगिरि हिरन चन्द्र बर' आं बाबाखौबो दान्दिसे गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय गोजोन्थों बेनि उनाव दङ जितिराम बसुमतारी बर'बाजार बाथौ महासभानि GS गाहाय नेहाथारि बाबाया बर'बाजार सिब्राय UN एकाडेमिनि गोरायुं दायो दङ अमिर बर' आफादगिरि रौता ब्लक UPPL नि बाबाखौ आं सिनायथि लानो खावलायबाय दायो जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गोदानै दाफुंजानाय गाहाय नेहाथारि गणेश्वर ब्रह्म आं आफाखौ सिनायथि लानो खावलायबाय दायो दङ बिथराय बसुमतारी गाहाय नेहाथारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आइजो अनसाय आफाद आइखौ सिनायथि लानो खावलायबाय दायो दङ शर्मिला बर' लेङाइ नेहाथारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आइजो अनसाय आफाद लेक्सारार पानेरि कलेज आइखौ सिनायथि लानो खावलायबाय बेनि उनाव दङ फोरमायसुलि बसुमतारी अर्गेनाइजिं नेहाथारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आइजो अनसाय आफाद दङ बेनि उनाव दङ आरती बसुमतारी आफादगिरि रौता आन्चलिक आइजो अनसाय आफाद बेनि उनाव दङ रेंगोना ब्रह्म रौता जयभद्र हागजेर बाबे गेजेर फरायसालिनि बारग' फोरोंगिरि सरन ब्रह्म उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि आफाखौ आं सिनायथि लानो खावलायबाय बाबाया स्कुल ना मामोनलाय बाबाना पानेरि हाई स्कुलनि हायार सेकेन्डारिनि लोगो फोरोंगिरि नांथ'आ मुगाश्री नार्जारी उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि नेहाथारि आइखौबो सिनायथि लानो खावलायबाय साया बसुमतारी बोसोनगिरि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद आइखौबो सिनायथि लानो खावलायबाय बेनि उनाव दङ हासनाहाना बसुमतारी आइखौ आं दान्दिसे सिनायथि लानो खावलायबाय आइया उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरिमोन सोलायबाय होननाय खोनादों बारग' जाबाय बारग' अनसुमै स्वर्गियारि गाहाय नेहाथारि बर'बाजार आइजो अनसाय आफाद आइखौ आं सिनायथि लानो खावलायबाय आरबिना बर' बोसोनगिरि बर'बाजार आन्चलिक आइजो अनसाय आफाद नीलि बर' लेङाइ आफादगिरि बर'बाजार दख'रा आइजो अनसाय आफाद आइखौबो आं सिनायथि लानो खावलायबाय आलासि सिनायथिनायखौ दान्दिसे सम दोनथ'नाय जाबाय जोंहा सोरबाफोर थालांनो जानो हागौ बेखौ जों एसे चेक खालामनानै दा सिनायथि होनाय जासिगोन गोजोन्थों
बिदांस्रिखौ लिराखिसैना आसा जोंहा गोरोन्थि जाबाय एसे निमाहा हो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरियानो थालांदों बिदांस्रि आइखौबो आं बरायनो खावलायबाय औ आरो जोंहा अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादजों दिहुनजानाय सैथो लामा बे सैथो लामानि एडिटर बाबा मोफ्लामदाव ब्रह्म फोरोंगिरि जयभद्र हागजेर गेजेर फरायसालि रौता दख'रानिबो आफादगिरि आफाखौबो आं सिनायथि लानो खावलायबाय गोजौ फरायसालि आरो बाबाया रौता इउएन ब्रह्म इउएन एकाडेमिनिबो गाहाय प्रिन्सिपाल इनचार्ज आसा आं एसेयाव दोनथ'बाय दा नांगौबा एसे सिनायथि होसिगोन गोजोन्थों नेहाथारि बाबाया सिनायथि होलांबाय जौसाङाव थानाय गेदेमा दिनैनि बे गेवलां मेलनि गेदेमा आलासि आफामोनखौ आइमोनखौ दा गाव आङो सासे होनो नंदों आइमोन आफामोन आं सासेल' होगोन जाय मानसिया अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरि आरो बे दैदेनगिरियानो जाहैबाय जोंहा आफादगिरिजों बे आफाजों आं बुंथ'ला सोर आरो मा दैदेनगिरि बे आफाजों कौटि थाखानि जोंनि जिल्लानि अदालगुरि टाउनाव थानाय ब्रह्म सेबाश्रमनि माने हायाव न'खराव कौटि थाखानि समायना मन्दिर जोबोद खस्थ'जों लुफुंनानै होनो हादों बे आफाया आरो जिरायसालि गंनै लुनो हादों बे आफामोना बे आफादगिरि मतिराम ब्रह्म बाबाजों बे आफाजों आरो दा नै पुरहित थाग्रा न' लुगासिनो दंबावो आइमोन आफामोन आरो बे इएम सारा डक्टर नीलत स्वर्गियारी इएम सारा होनाय 5 लाखनि दै टेंकी आरसीसी टेंकी कुनु इटाजों कन्स्ट्राक्शन जाया बियो आरसीसी दैनि बेखौ दा लुगासिनो दङ बे सारानो होनाय 5 लाख बयबो आखाइ खब खेबसे दा गासैखौबो आरो दा लुनो थांगासिनो दं नाजागासिनो दङ शिब सारा खोथा होदों जोङो बे इएम सारनि दारैनो जोङो शिब सारखौ लोगो हमबावगोन आं आसा खालामदों जोंनि बेखेवगिरि डक्टर नीलत स्वर्गियारी सारा जोंखौ बजबनानै लानानै शिबजों रायलायनायाव जोंखौ हेफाजाब होगोन जों अलरेडि खेबथामसो रायलायखाबाय प्रमोद बर' सारजों आरो प्रमोद सारा बारे बारे खोथा होदों 1,98 लाख थाखानि कमिउनिटि हल माने अडिटोरियाम बेखौ होनो होननानै रादाय होदों आइमोन आफामोन बेखौबो बिसोर आफामोनानो नाजानाय आरो दिलीप सैकिया एमपि दिनै फैबा होलांगौमोनदां होनो होननानै खोथा होखादों 10 लाख थाखा वाल सोरगिदिं जोंनि बे जिल्ला माने मन्दिरनि सोरगिदिं वाल आरसीसी वाल बेखौ होनायनि रादाय होदों दा बेखौबो जोङो दिनैनि फैनाय बिजेपिनि प्रेसिडेन्ट सुनिल बसुमतारी दिनैनि आलासि बुंथिगिरि आलासि बे आफानि दारै जोङो जाफुंसार होगोन आरो बे आफाया दिनै जोंखौ बजबनानै लानानै दिलीप सैकियानिसिम बावैनो बेखौ मोनफुंनायनि राहा लागोन होननानै जों जोबोद मिजिं थिनानै दङ आरो बयबो आखाइखौ खेबसे बेखौबो बे आफामोनानो लुनांगोन आरोबाव बे आफायानो सुनिल बसुमतारी आफायानो गावनि बिफा रुंसारि बाहादुर बसुमतारी 16 बोसोर एमएलए अदालगुरि समस्तिनि
बाहादुर बसुमतारी खोनादों नोंसोर आइमोन आफामोना बे आफानि मुङैबो बाहादुर बसुमतारी आफानि मुङैबो गावनि बिफानि मुङैबो जोंहा सुनिल बसुमतारी बिजेपिनि आफादगिरि आंनिनो आंगो लोगो आरो दा समाज सिबियारि जाबाय हनै बिजेपिनि आफादगिरि जाबाय बिथाङा गेट होनायनि लहा खुन्थिया गायसननानै दङ बेखौबो जोङो बोसोरथामनि गेजेराव जाफुंगोन होननानै जोङो जोबोद आसा थिनानै दङ बयबो आखाइ खब खेबसे होमबा मोनब्रै जाबाय गेट कमिउनिटि हल वाल आरो मोनसेया जाहैबाय सीएम चिफ मिनिस्टारसिम मानिजाथाव चिफ मिनिस्टार आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे सारनिसिम जोङो रेडि जानानै दंखायो मा गुरुदेवनि स्टेचु मुसुखा ब्रन्जनि ना सनानि हरो मुथते 57 लाख थाखानि 57 लाख थाखानि जोङो एस्टिमेट बानायनानै रेडि जानानै दङ इन्जिनियारनि गोबांनि सहि लानानै लेंहरबानो थांनो होननानै जोङो चिफ मिनिस्टारनाव लाइजाम गांसे हरनानै दंखायो आरो बेखौबो जोंहा सुनिल बसुमतारी आफायानो आरो राधेश्वरी मथिराम बाबानिनो बिहामजो बे आइजों आरो बे आफाजों नाजागासिनो दं नारानाथा सीएमनाव जोंखौ सोनो थाखाय रायलायनायनि खाबु होनायनि थाखाय आं बेखौ आइमोन आफामोननो मिथिहोबाय दा गासैबो बेनि गुदियाव जोंहा गाहाय नेहाथारि उदालगुरि जिल्लानि ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि मानिजाथाव सिबिजाथाव मैखोम नेहाथारि सिबिनां फुजिनां गकुल चन्द्र ब्रह्म बे आफाखौ गांसे आर'नाइजों बयबो गोसो दुंब्रुदै बरायनांगौ आरो बे आफानि थाखाय बयबो आखाइ खबनांगौ बे आफानो गांसे आर'नाइ होदो आरो जों उनाव बिराद गिदिर माबा मोनसेजों जों बरायबावगोन आफाया धैर्य थाथ' आफाखौ खावलायनो थाखाबाय नङा होमबा आं बेखिनिखौ सिनायथि होबाय आं बेखिनिखौ पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपनि आसा थिनानै नाथाय आइमोन आफामोन बे आफाया नै दहायसो फुङाव बुद्धि फरमेसनाव नेहाथारि गैला दा बिखाया दुर्बल जानानै दं गोदान नेहाथारिखौ परिचय होखाबाय गुनेश्वर ब्रह्म बे आफानो दहाय आर'नाइ होखाबाय बे आफायाबो रादाय होदों मावगोनां गोख्रों मावगोन होननानै आफामोन आइमोन आरो बे आफानि थाखायबो खेबसे आखाइ खब अननानै दे ओम दा गोदानै दाबाय बे दानायनि दाहाय सम मोनबा आफामोनहा जुदि सासेबो थाङाबा खोनानो मोनगोन न'आव रावबो थांथ'नाङा एसे थाबाय थाबासो खिथाजोबथारगोन आं सोर सोर आफादगिरि नेहाथारि लेङाइ आफादगिरि रांगिरि बेबादिखौ मिथिलांनोबा थाबाय थाजोबजासिम अननानै आंनि खुलुमनाय थाबाय दाहाय खाबु मोनबा बेखौ फोरमायगोन जाबाय ओम आलासि सिनायथिनाय फोरबोआ जोबथ'बाय मोसाखावरि दङ नामा मोसाखावरि गरायमारि प्राइमारिनि सिङाव थानाय 2 नं खमाबारि गामिनि अनसलि ग्रुप मोसानाय आफा मेथाइजों बानजाय आफादनि कृष्टि दङ नामानो आइमोना मोसाफैनो हासिगोन बेखौ उनाव होनसै
Serjani. Jai siap aja. Ada saksi hukum aku nawas namun surat. Saya dah Saya ibu masih kok, aku dari mau tunai dan tak ingin tunai. Saya kan apa cuma macam gimana nih? Gimana?
मोसानायखौ दिनैसो बिराद गोबावजों नुबाय आं नङा होमबा दा लुनो रोंगोना रोंलाथाय नङा होमबा बयबो खेबसे आखाइ खब गोजोनबाय दा गोबां रां सफैदों नैबे जिल्ला लाइमोन गोबां रां सफैदों जोंहा बानजाय आफादनिनो आफादगिरि दहायसो गेवलां मेलखौ बेखेवलांनाय बिटिआरनि इएम मानगोनां डक्टर नीलद स्वर्गियारि सारा 1000 बयबो आखाइ खब आरो दिनैनि जर'खा दिनैनि बुंथिगिरि गाहाय आलासि दंफैयो जोंहा सुनिल बसुमतारी मानगोनां बिजेपिनि आफादगिरि उदालगुरि जिल्लानि 500 आरो रकेश्वर ब्रह्म बाबा माजबाद समस्तिनि बारग' एमएलए मानिजाथाव बे आफायाबो 500 फैसायानो गोमालाजोबलायथारबाय थाखोमाबोदों साबायखर आरो आंबो 500 मालायखौल' होबा जायाना आंबो 500 जोबोद मोजां मोनदों इउनिफर्माबो गोथांथां बैसागुआवथ' समायफ्लेगोन बैसागु बोथोराव मोसाब्ला बेनिफ्राय जोंहा बिपिन ब्रह्म रिटायार्ड मेनेजार एसबिआई बेंकनि 200 रांखौबो देखायथारो आं आरो जोंहा अश्विनी कुमार मोसाहारि दुलाराय ब्रह्म दैदेन आफादनि लेङाइ स्वर्गियारि दुलाराय ब्रह्म दैदेन आफादनि लेङाइ आफादगिरि 200 धेमाजिनि बे बाबाया आरो आइजो आफाद उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद 100 आरो बे 100 आरो जिल्ला लाइमोन आफादनि 100 गासै नै थाखाया बुरजा जाथारबाय सानख'नो हाला आं बे थाखाखौ लांफैनो आङो दैदेनगिरि आरो मोसाखावरि आफामोनखौ आइमोनखौ खावलायबाय इयुनाव मोजां मोजां मोसाबावथों बेबादिनो जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो हाथों ग्रोम ग्रोम लाखिलांनो हाथों बैजोंबो साबायखर एबा बुहुमनाङै गोबांखौनो गोमोहोनो हाथों बेखौ आफा आनान गसाइनाव आरज गाबबाय ओम ओरैसो आवरे फैदो आरो बे रांखौ आङो आफादगिरिया दाय होगोन दुलाराय ब्रह्म धोरोम जोंहा दैदेनगिरि आफादगिरि मानिजाथाव अमरेन ब्रह्म आफानि आखाइजोंसो हरोगोन आं बेखौ $2,700 जाबाय दांनाय नंगौ दा बेसेबां बेसेबां सानख'नोनो हाला बेबो बेसेबां 3,100 3,100 साबायखर सिनायथि दंबा सिनायदों सारा बै मादैबो थांबाय थाबाय
फारि फारि माबानांसिगोन नङाबा दिगदार नों माबा आवगायनायसो प्रग्रामखौ आवगायलाङो प्रग्राम मथे मानिजाथ' आफादगिरि आरो आइमोन आफामोन जोंहा आलासि दंबायो साथामसो आं बेखौ सिनायथि होनो सानदों मान होगिरि आइमोनखौ आं एसे साखाफारा जानो खावलायबाय जोंहा दानि बावैसो थावख्रि लुनाय मोसानाय बेनि फोरोंगिरि आरो बे बाबाया बे आइया बड' ट्रेडिसनेल डेन्स मास्टारबो बे आइनि मुङा बिरबायथि ख्रेब बर' आइखौ आं सिनायथि लानो खावलायबाय आवगोलाव फैदो बे आइयानो बिराद खस्थ' खालामनानै बेखौ फोरोंदों जोङो जोबोर माने गोजोननाय मोनदों आरो अकल बेयावल' नङा बियो सारा आसामावनो गिदिंनानै फोरोङो आरो सोरबा सोलोंदोंबो गोसोबा बे आइखौ खबर लानानै लांनो हागोन आरो बेखौ खावलायनो थाबाय जोबोद जोबोद साबायखर मानखौ आजावनायनि थाखाय दा दङ जोंहा बर' बाजार दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि मिनाराम स्वर्गियारि बाबाखौबो आं सिनायथि लानो खावलायबाय आरो गांसे मान फालि आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय बेनि उनाव दङ गाहाय नेहाथारि सन्जय बर' बाबाखौबो सिनायथि लानो खावलायनाय जाबाय लोगोसे जोंनिफ्राय मान फालिजों बरायनो खावलायनाय जाबाय आलासि सिनायथि होनाया एसेनोसै गोजोन्थों ओम गोजोननाय थाबाय हाबा फारिलाइ मथे जों खारनोसै समा थांगासिनो दं आं गिबियावनो मुस्रिमा शर्मिला बर' लेङाइ नेहाथारि उदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफाद लोगोसे लेक्सारार पानेरि कलेज आइखौ समजों खाब लानानै बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय मानिजाथाव खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफाद लोगोसे खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जयै खुंफुंनाय सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय बिनिनो जोबथि दिनै गेवलां मेलाव बाहागो लानो हानाय मानिजाथाव मासिगिरि बिथां उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मुस्रि मतिराम ब्रह्म सार लोगोसे नैबे गेवलां मेलावनो बराय बिबुंथि महरै नुजाथिनो हानाय जोंनि इएम बिटिआरनि इएम डक्टर नीलोद स्वर्गियारि लोगोसे
नैबे गेवलां मेलाव नुजाथिफैनो हानाय गाहाय आलासि महरै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मुस्रि अमरेन्द्र ब्रह्म सार नोंथां लोगोसे मासबाद समष्टिनि बारग' MLA रकेशर ब्रह्म नोंथां लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि रांगिरि आदा फतेन्द्र बसुमतारी नोंथां लोगोसे आं सिनाय मोनै बायदि बायदि आफादनि आफादगिरिजों नेहाथारि लोगोसे दाब दाब गामिनिफ्राय सफैनो हानाय आइ आफा दादै मादै आदा बाजै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गेदेरनो अननाय सिबिनाय आरो उन्दैफोरनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गासैनिसिमबो आङो बावहरग्रोनाय जाबाय आङो बिसेसके बेहाय बिबुंथि होगिरि महरै आङो नुजाथि फैयाखैमोन उदालगुरि जिल्ला आबोबनिफ्राय बे मेलाव बाहागो लानांगौ होननायखायसो आङो फैदोंमोन किन्तु बिराद गिदिर प्रब्लेमावसो गोग्लैफैबाय होननानै आं सानबाय मानो होनोब्ला आङो बेबायदि मिथिं दावथिङाव गाफेरनानै धोरोमनि सोमोन्दै आं दिनैनो गिबि खेब आं बाथौ धोरोमानो जा ब्रह्म धोरोमानो जा आं धोरोमनि बिखय माबा मोनसे बुंनांगौ होनोब्ला आं जेबो बुंनो हाखाया किन्तु आं गथ'फोरखौ एसे एनै फोरोंनांगौ बिमाफोरनि सोमोन्दै एसे बुंनांगौ होनोब्ला आं एसे बुंलांनो हागोन आरो आं फोरोंगिरि हिसाबै बे हिसाबैनो आं दिनै आङो बिखेकके आङो आइजोफोरनि एबा हिन्जावफोरनि मोखांखौ एबा खर'खौसो बांसिन नुनाय हिसाबै आङो हिन्जावफोरनि सोमोन्दैसो एसे बुंलांनो सानबाय किन्तु धोरोमनि सोमोन्दै आं बुंनो हानाय नङा आं निमाहा बिखाबाय बयनिसिमबो आङो आइजो माहारि होनना बुङोब्ला जों बर'फोरा आइजो हिसाबै जों माबोरै सोलिबोनांगौ गावनि न'खरखौ माबोरै खुंनांगौ गथ' गथायखौ माबोरै फेदेरबोनांगौ बिनि सोमोन्दै आङो एसे बुंलांनो सानबाय सुंथाबै आइजोफोरा जिहेथु गोदो न'खरखौ आबाद खालामनानैनो हौवाफोरजों समान समान खामानि मावफानानैनो जों न'खर दैदेनबोदों किन्तु दिनैसिमबो जोङो दैदेनबोगासिनो दङ बेनि गेजेरजोंनो जोङो आइजोफोरा गोदोनि समाव माब्रै दङमोन बिनि एसे आपडेटआव फैबाय जिहेतु गोदोनि बायदि जों गोग्लैसोनानै गैलिया बांसिनानो लेखा फरा गोरों जाबाय गावनि गथ' गथायखौ मा बिथिंजों लाङोब्ला गावनि आथिङाव गसंहोनानै जोङो गोरों गोरा खालामनो हागोन बेखौ जोङो एसेबाबो साननो हासिननाय रोंसिननाय जासिनबाय बे बेलायावनो जोंनि सानैसो बिमा बिफाफोरा एसे गोग्लैसोनानै दंबावो बिनि सोमोन्दै आं एसे बुंनो सानदों जिहेतु बांसिन आइजोफोरानो दिनै गावनि न'खर सुंथानायजों लोगोसे बेफार बुफार खालामनानैबो गावनि हौवाखौ सुंस'नाय न'खर सुंस'नाय खामानियाव आखाइ होबोदों बिनि गेजेरावनो जोंनि बर' आइजोफोरा सानैसो माने भुलबो खालामलांदों भुल माने मा गोरोन्थिबो खालामलांदों जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ खालामा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोनखौ खावलायो जोंनि बर' आइजोफोरा आथिखालाव बांसिनानो मा खालामदों न'खराव खामानि दामानि मावनायखौ एसे सोलोंनायफोरा खमायलांगासिनो जेरैबादि जि दानाय दहाय दा बावैसो मोसालांनाय बे थावख्रि लुनाय मोसानाय जिहेथु बेफोरबायदि खामानिफोरा जोंनि बर' आइजोफोरा एक्सपार्टमोन खामानि गोरोंमोन किन्तु आथिखालनि बे
मडार्न आइजोफोरा बेफोर खामानिखौ जेथ' रोंलिया बांसिनखौनो नुलिया खिन्थु मा जाहैदों जोंनि गेजेराव बर' आइजोफोरा गावनि गथ' गथायखौ टाउनाव फरायहोदों गोजौ गोजौ माने फरायसालिफोराव जेरैबायदि इंलिश मिडियामानो जा बा UN एकाडेमियानो जा सहर मोखां जाजोब्बाय जिहेथु बयबो बिनिखायनो बेफोरबायदि स्कुलफोराव लांनानै गावनि माने गथ' गथायखौ फोरोंनो लादों खिन्थु बेबायदि लांलाय लाबलाय खालामनानै जुदि गावनि समखौनो जोङो एफा नस्थ' खालामद्रायनोबो नाङा होननानै आं सानो मानो होनोब्ला जोंनि बर' आइजोफोरा गावनि गथ' गथायखौ फेदेरनाय फोलावनाय फोरोंनायजों लोगोसे आङो न'खरनि खामानि बा गावनि आखाइनि रोंगौथिखौबो माने दिन्थिलांनांगोन होननानै आं सानो जेरैबायदि जोंनि बांसिन आइजोफोरानो मा खालामदों आखायाव मबाइल लानानै आं थोंजोङैनो आं सर्टै बुंलांनोसै आङो जोंनि बांसिन बर' आइजोफोरानो मबाइल लानानै सोरबा माने मानसिफोरजों मिस कल खालामलायनाय सोरबा मानसिफोरजों माने हौवा मानसिफोरजों रं नाम्बार जालायनाय बेफोर जोंनि आथिखालाव सोलिगासिनो दङ बांसिन बर' आइजोफोरनि गेजेराव सोलिबोगासिनो दङ सानै साथाम गथ' गोनां आइजोफोरा सोरबा हिन्जाव गोनांखा हौवाफोरजों खारफागासिनो दङ जाहाथे नोंथांमोना बेबायदि समस्यायाव गोग्लैया बिनि थाखाय साबधान जानो थाखाय आं बयखौबो आंनि बिनानाव आब'मोनखौ खावलायो मानो होनोब्ला बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैयोब्ला जीवन मोनसे गावनि जिउखौ बरबाद खालामनानै लानाय जायो गावनि गथ' गथायखौ फेदेरनाय फोलावनाय बे बा फोरोंनायनि समखिनिखौ जुदि गावनि बेस्थतायावनो देलायनायावनो थाबायनायावनो गाननाय जोमनायावनो सम हगारोब्ला गथ' गथायखौ मोजां खालामनो हानाय नङा बेखायनो जोंनि बर' आइजोफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांनायजों लोगोसे गावनि गथ' गथायखौ जाहाथे मोजां बोसोन होनानै मोजां गियान सोनानै जाहाथे गिदिर मानसि खालामनो हायो एबा गावनि आथिङाव गाव गसंहोनानै मानसि खालामनो हायो बेखौ आं बयबो बिमा माहारिखौ खावलायदों जोंनि गेजेराव बर' आइजोफोरनि गेजेराव आथिखालाव जि दानो रोंनाय अनजिमाया खमायबोबाय मानो होनना बुङोब्ला आं एग्जाम्पल महरै मोनसे बुंनि जोंनि खाग्राबारि ओनसोलाव बर' आइजोफोरा रावबो जि दानो ओंखारला आं उइभिं मोनसे खुलिदोंमोन आब' बिथराया मोजाङै मिथिगौ आंनि सोमोन्दै उइभिं गंसे खुलिनानै दोनदों आं मेसिन सिसिन बायना लाबोनानै रिपेयारिं खालामनानै उइभिं खुलिनानै दोनबाय माने आंनि गामि खाथि खाला बर' आइजोफोरा ओरैनो थाबाय थानायफोरा जाहाथे जि दानानै फैसा खामायनो हायो एसे एनै खिन्थु लिंब्लाबो फैया जिखौ दालाहाय दानिया बिदि बुङो जि दानानै रां खामायलाहाय दानिया बे जि दानानै रां खामायनानैलाय मा न'खर सुंथानो हागोन खिन्थु बे नङा इन्दि जि साल मोनब्रै खुन्थि बेनिफ्राय बै आथिखालाव दि सिख्लाफोरा जोंब्लाव माब्लाव गानोना पाटनि जिखौ दामि जिफोरा बेफोर बे जिखौबो साल गंथाम बहायनानै दोनदों आं इन्दि जियाथ' दा माबालायनोसो जाबाय मा होनगोन बेखौ माराम जानायखौ मा होनोमोनथाय सैनाय सैलांजोब्बाय आंनिया जि दाग्रा नागिरबाबो मोना साननैसो बै उइभिंआव दाफ्राम फैनानै माने सेंग्रा सिख्ला दानो थाङोना बै सुवालकुसियाव दानो थांनानै दाफ्राम फैनाय हौवा हिन्जाव गोसो थोलायनानै बहानिबा मोनबा खारबोनायफोरखौ मोनबोदोंमोन आङो दानिया बिसोर मा जायो सुवालकुसिनि बायदिनो फेसिलिटि नांगौ बिसोरनो माने सालालायनो सुवालकुसिनि बायदिनो जानांगौ थानाय जानाय सुबिदा गासैखौबो होजोबनांगौ जिहेथु आं गामियाव दासो खुलिजेनदों
बिनिखाय आं बिनिसिम आं फेसिलिटिखौ होनो हायाखै बिनिखायनो बिसोर मा ओइ सुवालकुसिनि बायदि नङा फेसिलिटियानो मोजां जाया खिन्थु गावसोर फाहामनानै जे गावसोरनि थांना थानायनि राहाखौ गावसोरनो मोनगोन बेखौ साना गांसेयाव 500 टाका होयोब्लाबो बिसोर दाया खानसे बेला मोनसेयावनो 500 टाकाखौ खामायनो हायो जुदि खस्थ' खालामोब्ला आरो पाटनि दख'नाखौ आं दख'ना फालि सला पिसबो थाफायोना बेहाय माबा दानो होयोब्ला आङो 2000 टाका होदोंमोन थेवब्लाबो रावबो दाया गामियाव खिन्थु बैयावबो थांगोन बिसोरो खिन्थु खोथाया मा न'आव थानानैनो थाइसे थाइनै खामायनो हायोब्ला बे फैसाया थागोन जोंहा गावनि गथ' गथायखौ जोङो फरायनायाव सुंस'नो हागोन खिन्थु बे खोथाखौ साना खिन्थु गथ' गथायखौ न'आव गारलांनानै हौवा हिन्जाव बा हिन्जावा सुवालकुसियाव थांनाय लोगो लोगो बे गथ'नि आबोद जिथु केयार बिदि बेसेबां माने खमायबोगोन बेखौ साना जोंनि मानसिफोरा माने आइजोफोरा न'आव थानानै आं खामायनानै आं हौवाजों लोगोसे आंबो खामायनानै गथ'खौ जे फरायनायाव आङो थाइसे थाइनैब्लाबो आं सुंफानो हागोन हेफाजाब होफानो हागोन बे फिलिंसा जोंनियाव गैया बेखायनो जाहाथे बेबायदि सुजुग सुबिदा खाथियावनो मोनोब्ला आइमोनाबो आफामोना आब'मोना बाजैमोनाबो जाहाथे बेफोर सुजुगखौ लायो बै सोरबा गथ' गोनां हौवाफोरजों रं नाम्बार जास्लायस्लाय रायज्लायबाय थास्लायस्लाय न'खरावनो थानानै न'आव हिसान दाबाय थायोब्ला मेथाइ खोनासं जि दायोब्ला बेसेबां समायोमोन नंगौना नङा सार हा मेथाइ खोनासं जि दायोब्ला गोदो बिराद मोजां नुयोमोन खिन्थु बे परिबेकखौ जों गामियाव नुनो खमायबोगासिनो दङ गाज्रि मोननांला आं डाइरेक्ट बुंखानायनि दै आरो आङो कलेजाव फरायनाय गथ'फोरनि सोमोन्दै आं एसे बुंलांनि जिहेथु आथिखालाव बयबो सहर मोखां जाजोब्बाय आं सहराव थानाय हिसाबै आं सहरनि परिबेकखौ एसे मिथियो आथिखालाव मा जादों जोंनि बिमा बिफाफोरा बांसिन गथ'खौनो गावजों लोगोसे लाखियाब्लानो सहराव भारा दोनहैदों पेइं गेस्टआव हस्टेलाव दोनहैदों खिन्थु हारसा बांगालफोरा बिसोरो गावसोरनो लोगोसे लाफानानै फरायहोदों गथ'फोरखौ खिन्थु जोंनि बर'फोरा बांसिनानो माने 98%आनो सहराव हारसिं बिमा बिफाजों थायालाखानो भारा थाहैदों बबेबा हस्टेलाव थाहैदों बबेबा पेइं गेस्टआव थाहैदों खिन्थु बेबायदि दोनहैनायाव बिमा बिफाया बेसेबां साक्सेस जादों फरायनायाव बेसेबांखिनि आगबारिदों आं जिथु सिमां नुदोंमोन बेखौ फुलफिल खालामनो हागोन ना हाया बियो आंनि गथ'आ बेखौ जोंनि बिमा बिफाफोरा सानदांनाया बिजिरनाया खोब दरखार मानो होनोब्ला जिहेथु आं गामि भितरनिफ्राय आंनि कलेजा एसे गोजान जानायखाय आङो माने सहराव थायो हिसाबै आं मिथियो जे जोंनि गथ' गथायफोरा बांसिनानो जोंनि टंला बायदि सहराव थाफैनानै बिराद गाज्रि लामाजों थांगासिनो दङ बांसिन गथ'फोरा मा खालामदों न'निफ्राय बाइक लादों स्कुटि लांदों बेबायदिनो मा खालामदों बिसोरो कलेज टाइमाव कलेजाव थाङाब्लानो बिसोर मा खालामो बै साहाथिंजाय बागान माखासे दोङो ना जोंनि साहाजों गरामर बागान हातिगर बागान माबा माबि बागान दंसै ना बैफोर बागानफोराव टाइम पास खालामहैयो कलेज टाइमाव ड्रेस बिसोरो किताबनि बादै बिसोर मा खालामो ड्रेसखौसो सोना लाना थाङो बिसोर गावगायनि बेगाव बिनिफ्राय बिसोरो मा खालामो फट' आपल'ड होयो स्टेटासाव आरो मा खालामबावो मोनसे आरो गाज्रि सभाब दंबावो गथ'फोरा मा खालामदों कलेज टाइमाव बै ट्रेना थाङोना
जोंनि बे देकारगाव थांनाय रङिया थांनाय ट्रेनफोरा बैफोर ट्रेनाव गाखोनानै बै रङिया स्टेशनाव आद्दा खामहैयो बांसिन गथ'फोरा जाहाथे बिमा बिफाफोरा बेबायदि जानायाव साग्रिद जायो बे मेसेजखौ आं दिनै होनो होननानै सानदों मानो होनोब्ला जोंनि टंला ओनसोलाव बा टंला टाउन बायदि जायगायाव बांसिनानो गामि भितरनिफ्राय लेखा फरायनो ज' जाहैदों किन्तु गोजाननि हाजोखौ बयबो मोजां नुहुरो बेबादि नुहुरनानै जाहाथे सोरबा सोरबा बिमा बिफाफोरा आमोखा मोनाबो होदों थुमखा मोनाबो होदों आमुगाव मोजां मोजां कलेज दङ आमुगाव मोजां मोजां रिजाल्ट खालामदों होननानै साना हौवा जाहाथे आगबारिया बेखायनो बिमा बिफाफोरा एसे सिनसियार जा टंला कलेजल' नङा बा टंला बायदि जायगायावल' नङा नैफोरबायदि रौता उदालगुरिफोर बायदि जायगायावबो सोरबा भारा थाफैनानै बिमा बिफानि गोजान जानानै माने बायदि गाज्रि खामानियाव थांनोबो हागौ जोंनि गथ'फोरा बेनिखायनो बिमाफोरा जाहाथे गावनि गथ' गथायखौ गावजों लोगोसे लाफानानै बा गावनि सोमोन्दोनि बा गावनि रिलेटिभ जानाय सोरबा मानसिखौ दायित्वआव होनानै जाहाथे गथ'फोरखौ एसे मोजां खालामनो नाजायो जे गामि भितराव थानानैबो जोंनि गथ'फोरा जिहेथु लेखा फरायनो उसुबिदायाव गोग्लैखायो थेवबो बिनि गेजेरजोंनो जोङो गावनि गथ' गथायखौ जोङो माबोरै मोजां खालामनो हागोन बिनि फारसे एसे सिनसियार जानाया मोजां होननानै आं सानो जेखि जाया आङो समनिबो खम रौतायाव आरो मोनसे प्रग्राम दंबावो होननानै फन खालामबाय थाबावदों बेहाय जों एसे थांबावनांसिगोन आङो गोलावै बिबुंथि होलांला सार बिथांमोन दङ जोंहा आगाहाय आलासि महरै बेखायनो आंनि बुंनायफोरखौ जाहाथे गाज्रि मोननाङा बयखौबो आङो खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेदेरफोरनो अननाय उन्दैफोरनो अननाय आरो गेदेरफोरनो आंनि खुलुमनाय बेखौ आङो फिन खेबसे जासिहरबावनानै आंनि बे बिबुंथिखौ आङो एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों दानिसो बुंलांनाय आइनिसिम बेसेन भरा रावजों बुंलांनाय आइमोना हयथ' हिन्जाव माहारिया गाज्रि मोननो हागौ दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा गाज्रि मोननो हागौ दानि गार्जेन आइ आफामोना गाज्रि मोननो हागौ आइया गाज्रि बुङाखै मोजां बोसोनसो होलांदों जाहाथे गाव गावनि गथ' गथाय मानसि खालामनाया बिमा बिफानि दायित्व बे आइया रायाखै बोसोनसो होलांदों बिनि थाखाय आइनिसिम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आलासि सिनायथिनाय मानगोनां आफादगिरि आरो जौसाङाव जिरायनाय मानगोनां गेदेमा धोरोम सिबिग्रा आइमोन आफामोन आरो बाहागो लानाय बे सायनासालि सिङाव थानाय आइमोन आफामोन आलासि सासे जोंहा गेदेमा आलासि दासो मोनफैनो हादों आं सिनायथिखौ होनो आखायाव लाबाय तामुलपुर समस्तिनि एमएलए मानगोनां सिबिनां फुजिनां जलेन्द्र दैमारि बे आफाया दासो मोनफैनो हादों आरो बे सारखौ जोङो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो आङो खावलायबाय बयबो आखाइ खब जलेन्द्र दैमारि एमएलए तामुलपुर बे सारा दासो मोनफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा हिरिम्बा सरगियारि
फोसावदिं नेहाथारि आं बे आइखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो खावलायदों आरो बे आइखौ गांसे आर'नाइजों बरायनोबो खावलायनाय जाबाय। बे आइया जोंहा असिनि कुमार स्वर्गियारि आफानि सनानि बिसि एकदम लोखिथार सनाथार जेरावखि थाङो लांफायो अनथावथावनो। दा आइमोना नुहुरबाय जानांगौ साबायखर बेखिनि आं आलासि सिनायथि होनाया। जोंहा जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फोसावदिं आफादनि गोख्रों गासै दासिम 82 बोसोर जाबाय 82 बोसोर बे आफाया आरो बे आफानि मोसानायखौ नुबाथ' आरो आइमोना माने आफामोना आइसो होनखागोन जिबादि देलायनो हाखायो आरो बिराद मोजां मोसायो। मैयाबो जोंखौ मोसानानैनो 3-4 रोजा रां मोननो हादों बे आफाया। दा जों बे मोसाखांनायनि उनाव आइसो होनखायो। दा बे आफाखौनो आं सिनायथि होनो नंदों। बे आफायानो जाहैबाय बिराज महन बसुमतारी। आफाखौ दान्दिसे गसंनानै गावनि बेसेन गोसा सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय आरो बे आफाखौ गांसे आर'नाइजों बरायनायबो जाबाय। मोजाङै नाहरनानै ला। आरो जोंनिनो दीक्षा गुरु जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिनि गेजेराव बे आफाया दीक्षा गुरु दासिमबो फिसा मटर साइकेल लानानै सानजानिफ्राय सोनाबहा संकसनिफ्राय सदियासिम हान्थिङो जिरायनानै थाया न'आव। ओंखायनो बे आफाखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो पुर्ण प्रब्रह्म ज्योति स्वरूप आफाया गोहो होलांथों। गोजोननाय थाबाय। दानिसो सफैनो हानाय गेदेमा आलासि तामुलपुर समस्तिनि जलेन्द्र दैमारी आफाखौ MLA आफाखौ स्पिच लाखिनो थाखाय गावनि बेसेन बरा स्पिच लाखिनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। खोनाबाय बिनि उनाव खुंगा 22थि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफाद लोगोसेनो खुंगा 20थि बोसोरसालिया उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जि बोसोरसालिया जथुमा दिनैनि बे जोबथि आरो गेवलां मेल बेवहाय मेहेरगोनां बे आफादखौ दैदेनलांनाय मानगोनां जोंनि बयनिबो सिबिजाथाव आफादगिरि दिनैनि बे मेलखौ बराय बिबुंथिजों बेखेवलांनाय जोंनि बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथां जौसाङाव जिरायनो हानाय जोंनि सिबिजाथाव गुबुन गुबुन आफादनि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन लोगोसेनो गाहाय आलासि मानगोनां अमरेन्द्र ब्रह्म मानगोनां बिथां लेङाइ गाहाय आलासि असिनि स्वर्गियारि बिथां लोगोसे जोंनि माखासे सिबिजाथाव आलासि बिथांमोन आरो बे मेलाव बाहागो लानो हानाय जोंनि
धोरोम सिबिसुला आइ आरो आफामोन बे समाव आं बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि मेलाव दिनै बाहागो लाफैनो गोनांमोन नाथाय माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय बिथाङा क'क्राझाराव थांनो गोनां जानायलाय नोंथांमोननि दिनैनि बे हाबाफारियाव बिथाङा नुजाथिफैनो हायाखै दा बेखायनो बिथाङा थिनहरनाय लेखा नोंथांमोननि सेराव नुजाथिफैदों दा बिथाङा सफैनायमोनब्ला गोबां बाथ्राफोर धोरोमजों लोगोसे सरकारनि बाथ्रा समाज दानायनि बाथ्रा बा बर'नि थासारि आरो इयुननि बाथ्रा नोंथांमोननो फोरमायलांगौमोन थेवब्लाबो दिनै हयथ' उननि समफोराव बिथाङा नोंथांमोननि गेजेराव बाहागो लाफैगोन दा बेखायनो बे समाव आं बारा गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखै फंनैसो बाथ्रा आं बुंनो लुबैदों दिनै जों ब्रह्म धोरोमनि गेजेरजों जे समावनोखि इंराजफोरनि खुंथाय समाव हारिया मोनसे अलखदाव बा हारिया जोबलांनायनि लामायावसैमोन बै समाव धोरोम होननाय धोरोमनि खान्थि होननाय जोंनि गेजेराव गैया जानानै फैबायमोन रावबो रावजोंबो सिनायलायै गावनि हारिया मा जाथिया मा समाजखान्थिया मा बै मोनफ्रोमबो बिथिङाव बर'फ्रा बै समाव आन्दायनायनि लामायावसैमोन बे समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम आरो बिथांनि जे सानस्रि जातिखौ बुहुमनिफ्राय गोमोर होलांनो हाया बर' बायदि मोनसे जातिखौ बै समनि मेस होननानै जायखौ जों बुङो बै मेस हारिखौ गुबुन हारिफोरजों मुगैजानाय बे थासारिनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय बिथाङा सेंग्रा समावनो बै समावनो बिथाङा खामानि मावनो जागायजेनदोंमोन दिनै बिथाङा खामानि मावनायनि थाखाय जों दिनै नैबे अबस्थायाव सफैदों आरो बिथांमोननि खस्थ'नि फिथाइयाव दिनै जोङो धोरोमखौ लानानै जुग जुग आरो फैबाय थानाय रोजा रोजा बोसोरसिम जातियाव जोङो मोनसे सानस्रि गोदान सानस्रिजों लांफानो हागोन जे समाव जों गुबुन गुबुन हारिफोरजों मुगै जाबायमोन बै समाव बिथां गेदेमानि दैदेननायाव जि मोनसे समाज फोसाबनायजों लोगोसे माखासे फिसा फिसा आफादफोर दानानै जोंनि बै समाव हारिखौ मोनसे फोजाखांनाय सानस्रि लाबोदोंमोन दा बिथां गेदेमाखौ जों बे समाव गोसोखांनांगोन बाथ्राया जाहैबाय ब्रह्म धोरोमानो जा बा गुबुन गुबुन धोरोमानो जा जों गेजेर गेजेर हारि हिसाबैबो जों एसे सानस्रिखौ जों फोथांलांनांगोन एसे आवगायावसो जोंनि बिबुंथि लाखिलांनाय खोनानो मोनो गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंलांदों दा जोङो आं गोबां मोननै मोनथाम मेलाव बाहागो लानानै फैबाय जोंना बेयाव बिमाफ्रा बांसिन बाहागो लादों आइजोफ्रा बांसिन बाहागो लायो दानिया फुजा बेबायदि फोरबोआव जोंना हौवाफोरा बारा बाहागो लाया हायोबा बै सकफोराव जिरायना थागोन जोंनिया खिन्थु जोंनिया बारा बाहागो लाया नङा होमबा बेवहाय बिराद मेल जायो जोंनिया बाथौ धोरोमनियाबो बाथौआबो बिराद मेल जायो बिदिनो गिदिर गिदिर पेन्डेल लुयो साइना लुबाय बिराद लाख लाख खरसा खालामो जोङो खिन्थु मा जायो जोंनिया बेवहाय जिरायनो लाजियो दुर्गा फुजा जाबाथाय गोदान गोदान गाननानै हुलु हाला थांजोबसै मोसौ अमा दाउ फाननानै फैसाया गोदान गोदान बायनोसै जोंनिया बिराद फुजा फाथालाव थांसै जेब्ला जोंनि धोरोमखौ जों फालिनोसै ब्रह्म धोरोमानो जान बाथौआनो जोंना फैया दा बिदिजों सोलायनाया जोबोद गोब्राब जायो मालायनिखौ बिराद थाब थाब लायो बर'फ्रा गावनि थाखानाय जोनोमनिफ्राय फैफाखानाय बेखौ खिन्थु फोसाबनो बारा आवगाया बेखायनो जों बुंबाय थादों जोंनि बाथौ मन्दिरफोरखौ नाय ब्रह्म मन्दिरफोरखौ नाय जोंनिया न'फ्रा टाइल्स लगायजोबनाय नङा होमबा बिराद समायना समायना बिल्डिं जोंना मन्दिराव अबा एकदम दाउ गग्रा बायदि गोजा मालायखौ बिराद बुङो
माने बेलेग धोरोमनिखौ बिराद बुङो बे जेरावनोखि साब्रै साबा थाबाबो मस्जिद जायो होनना बुङो नङा होमबा जोंनिया हाजार थाबाबो मन्दिर जाया दा बेखायनो आंथ' जेसेबां मेलाव बाहागो लादों बयखौबो खावलायबोदों एबार मन्दिरफोरा ब्रह्म मन्दिरा साफा जानांगौ आरो जि समाव जोंहा पुर्णिमायाव जोंहा आहुति सावो बे सावनायाव जोंनि आइमोनाल' मानो थांनांगौ बाबायाबो थांनांगोन जोंनि उन्दै उन्दै फिसाफोराबो थांनांगोन बेवहाय नङाबा जों बोसोनखौ सोरखौ होगोन गावदो गाव लालायबाय थाबाथ' जानाय नङाना जोंनि उन्दैखौसो जों होलांनांगोन जों बाबा जों आइजों जोङो मा बोसोनखौ बे बुंलायबाय थाबा जानाय नङा जोंनि बोसोनखौ जों खोनासंहोनांगोन जोंनि इयुन जोलैखौ जों दालांनांगोन जोंनिया मा सोरबा सासे पुजारी जाबाय पुरहित जाबाय नेक्स्ट पुरहितखौनो मोननो थाङा जोंनिया दा बेखायनो बै सानस्रिफोरा आंनिख्रुइ धोरोमनि बेलायाव मोजाङै जोंहा बुंनो हानाय गोबां गेदेमा सुबुंफोर हयथ' मेलाव बाहागो लादों आं आंनि मोन्दांथिखौसो आं दिनैहाय बुंदों दा बाथ्राया जाहैबाय दा बेखायनो उननि समफोराव जों दिनैहाय लाइमोनफ्रा जों गोबां गुबुन मोनसे ट्रेकआव थांनो नागिरबाय थायो जों आध्यात्मिक लाइनाव एसेबो थाङा धोरोमनि फारसे फोथायनाया गोमालांबाय थादों जोंनिया बर'फोरनि लाइमोनफोरनिया दा बेखायनो जों बेखौ लाबोफिननांगोन दिनै न'आव जों सरसा खालामनांगोन गेजेर गेजेर जों सावरायलायनांगोन दिनैनि समाव लाइमोनफोराबो धोरोमनि बेलायाव दिनैहाय आखाइ होनांसिगौ आं बेखौ लुबैयो जेसेबां जोंहा सेंग्रा सिख्लाफोर दङ बयबो दिनैहाय धोरोमनि बेलायाव जाय जि धोरोमाव थाया मानो बे धोरोमाव आगोनसे आगोननै जोङो दावगाबोनांसिगोन जों दिनै बाहेरा जगताव बांद्राय बेस्थ' थानानै गावनि धोरोम समाजनिफ्राय जों जुदि आनजायलांबाय थायोब्ला जों मिजिं लानाय जि समाज आरो न'खर बे माहारि बेनिफ्राय जों लासै लासै खिन्थु साइड जालांबाय थागोन खारन गाबोन जोंनि आइ बाबामोना बोराय बुरै जालांगोन सोर हमथागोन धोरोमखौ जोंनि लाइमोनफ्रा हमथागोन दा बेखायनो जोंहा बेवहाय आइजो आफाद लाइमोन आफाद दंजोबो जोंना माब्लाबा बे आइजो आफाद दाबा लाइमोन आफाद दाबा जोंना मानसिखौनो नागिरना उमुखौ होदोलै होनना बुङो है आं हाया होनना बुंगोन आरो डाइरेक्ट उमुगा लादों बाहाय आं लानो हाया जोंना डाइरेक्ट हाया दा बेबायदि दा बेखायनो बे समाव जों बयबो बुजिगौ धोरोमा मा बेखौ जों बयबो बुजिगौ आरो आथिखालनि जुगा मा बेखौबो जों बुजिगौ दा बेखायनो मोनफ्रोमबो दिगथिं जों धोरोम समाज न'खर आरो गावखौ सेम समान जों राइट ट्रेकआव लांफाबाय थानांगोन अब्लासो जोङो मोनसे नङा मोनसे जों समाजखौ न'खरखौ आरो हारिखौ जों सहाय खालामनाय जाहैगोन दा बेवहाय आं सरकारनि बाथ्रा मोननैसो बाथ्रा बुंनानै फोजोबगोन दिनै जों बिटिआर ओनसोलाव प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे बाथ्राखौ सदबांसा लादों बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव हाजार बोसोर जोंनि बर'फ्रा जाहाथे गावनि आथिङाव गसंथानानै थांना थानो हायो बे मोनथायनि थाखाय जों दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बे ओनसोलाव शान्तिनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ आरो शान्तिनि गेजेरजों बे ओनसोलनि लाइमोनफ्रा मोजां जाहाथे फरायनो हायो बे ओनसोलनि मानसिफ्रा गावनि इयुनखौ जाहाथे गोख्रोङै दालांनो हायो दिनै बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ दिनै जोंनि लाइमोनफ्राव बिटिआर ओनसोलाव थांनाय सिभिल सार्भिस आनजादाव जों 20 जन मानसिफ्रा जोंहा सायख'जादों सेंग्राफ्रा लाइमोनफोर 20 जन माब्लाबाबो 20 जन एसिएस अफिसार आसाम सिभिल सार्भिसाव 20 जन बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव सायख'जाफेराखैमोन देग्लाय सायख'जादों नोंथांमोननि खस्थ' नोंथांमोननि बिराद दुखु जारला सहायनानै दिनै सरकारखौ हेल्प खालामनायनि थाखाय दिनै बिटिआर सरकारनि 50 जन फरायसाफोर 50 जन फरायसाफोरखौ जोङो मा दिल्लीयाव फोरोंगासिनो दङ इउपिएससिनि थाखाय जों बुंनो नागिरदों बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोग्गो सोलेरजों गोग्गो गियानजों दिनै आवगायलांनो हायो दा बेखायनो जों 50 जन फरायसाफोरखौ इउपिएससि कचिं होगासिनो दङ बिना फैसानि नैबे 2023 मायथाइनि जानुवारिनिफ्राय जोबनाय जानुवारिनिफ्राय
एबार मेडिकेल कोचिंनि थाखाय खामानि मावगासिनो दङ जों लुबैदों जोंनि फरायसाफ्रा डक्टर इन्जिनियार जानो मोननांगोन सोमावसारनायाव 40 बोसोर बारलांबाय दिनै मोनसे मोजां थासारि फैदों जोंना तामुलपुराव मेडिकेल कलेज जानो थांगासिनो दङ बोसोरब्रै उनाव मेडिकेल कलेज जागोन बेवहाय जों बेखौनो लुबैदों बिटिआरआव क'क्राझाराव मेडिकेल कलेज जाबाय दा जोंनिया जुदि बेवहाय फरायनो मोनाबा CIT गंसे दङ जोंनिया CITआव जेब्ला फार्स्ट टाइम एडमिशन जाबाय जोंनि गथ'फ्रा मोनाखै क्वालिफाइ जायाखैमोन बै समाव जोङो धरना सरना होनो गोनां जादों कारना मा दिनै जों जुदि बेवहाय एन्ट्रेन्सनि बेवहाय हाबनो हानाय मुं थिसननो हानाय जुदि जोंनि फरायसाफोरखौ गथ'फोरखौ रेडि खालामनो हायाब्ला गाबोन बे ओनसोलफोराव जेसेबां NIT जा मेडिकेल कलेज जा इन्जिनियारिं कलेज जा बैफोराव जोंनि गथ'फ्रा मोननाय नङा दा बेखायनो आं बेखौ दाजाबदेरदों नोंथांमोननि सेराव धोरोमजों लोगोसे सोलोंथाइखौ जोंनि गथ' गथायफोरखौ राइट ट्रेकआव मोनसे मोजां अबस्थायाव जों लांनांगोन बेफोरबायदि गिदिर गिदिर अनुष्ठान फसंथानफोराव जोंनि फरायसाफ्रा मुं थिसननो हानांगोन दा बेनि थाखाय जों दिनैनिफ्राय रेडि जानांगोन जों बेखौ खावलायदों जोंहा दिनैहाय मोनसे बाथ्राखौ जों नायनांगोन बे ओनसोलफोराव जोंनिया तामुलपुरा मोनसे गोदान जिल्ला दा गोदान जिल्लाखाय जोंहा दाख्लैबावै मोनसे बिराद गुलुं गुजुं मानसिफोरनि गेजेराव दङ दा आङो दिनै बिटिआर ओनसोलनिखाय बेखौ बुंलांनानै बुंनो नागिरदों तामुलपुर जिल्लाखौ बाक्सा जिल्लाजों सरजाबफाफिनबाय जोंहा बेवहाय जोंनि बर' माहारिनि ट्राइबेलफोरनि माखासे पलिसि दङ बेवहाय जोंहा ट्राइबेलफोरनि पलिसि दङ बर'फोरनि माखासे पलिसि दङ बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गोदानै माखासे समस्तिफोर दाफुंनाय जागोन दा बै समस्तियाव जोंनि ट्राइबेलफोरा जाहाथे मोनसे गोग्गो रैखाथि मोनो बैनि थाखाय माखासे पलिसिनि थाखाय जों माखासे फिसा फिसा खामानिफोरखौ मावफिननो गोनां जादों दा बेखायनो आं बेबायदिखौ सुंद'यै बुंबाय बारा गोलावथार बाथ्रा बुंनो लुबैयाखै जों फैबाय थानाय समाव खौसेयै जोंनि मावनांगौ खामानिखौ जों मावलांनांगोन बेखौ जों मिजिंथिदों जोंनि फरायसाफोरखौ जोंनि गथ' गथायफोरखौ मोनसे मोजां लामाजों लांनांगोन आं बेखौ आइमोनखौ खावलायदों जों जेसेबांखि खस्थ' खामा मानो जों जुदि गावनि गथ'खौ जुदि मोनसे मोजां लामाजों लांनो हायाब्ला जोंनि खस्थ' खालामनायनि फिथाइया लाथिख' जाहैगोन लाइमोनफ्राबो दिनै बुजिनांगोन जों अबे लामाजों थांनाया मोजां आरो गाज्रिखौ सायख'नानै जों बयबो आवगायलांनांगोन आं बेखौ खावलायबाय आरो उननि समफोराव धोरोम सिबिनायनि गेजेरजों जों गावनि समाज आरो न'खरखौ मोजाङै लांनांगोन बेखौ आं खावलायदों दा बारा गोलावथार बाथ्रा बुंनो लुबैयाखिसै दिनै बेवहाय फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनायनि थाखाय आङो नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर आरो आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों आरो बेखिनिखौ बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों जोबोद गोजोननाय थाबाय बाबाया सुंद'यैबाबो जोबोद बेसेन भरा रावजों बुंलांदों निस्सय आइ आफामोना बुजिदों आफानि जि बोसोन होलांनाय जि थिनलांनाय बेखौ जोङो जुदि गोसोआव थि लानानै आखरे आखरे पालन खालामलाङोब्ला निस्सय जोंनि समाज सोलोंथाइ गासिबो जौगागोन बिनि थाखाय आफानिसिम आं रोजा रोजा आफानिफ्राय बावहरनाय जाबाय औ आं बिनि उनाव हाबाफारि मथे थांनो सानदों गाहाय बुंथिगिरि सुनिल बसुमतारी उदालगुरि जिल्ला आफादगिरि बिजेपि बिनि उनाव एकदम अमरेन बाबाखौ बिथा अमरेन बाबाखौ बिनि उनाव
औ दे थेंक इउ लोगो मोनगोन खोनाखै बिनि उनाव मोसानोसै अमरखौ मोनसे Hey.